खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 28 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर खैफोद जानो हागौ, गोबां दुखु जारला सहायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि सोलोंथाइ लानो गोबां खाबु मोनगोन, गोरों सुबुंफोरनिफ्राय गोबां गियान सोलोंनानै लानो खाबु मोनगोन, मोजां सान। मिथुन राशि मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन, खामानिफोरा आद्रा थागोन, गोसोआव दुखु मोनगोन। कर्कट राशि मोजां मोनलायनायनि सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, आंगो लोगोजों लोगो मोनलायगोन, रंजा खुसिनि सान। सिंह राशि गावनि गोरोन्थिनि साजा मोननांनो हागौ, खस्थ' सहायनांगोन, गाज्रि सान। कन्या राशि बेफार फालांगि खालामोब्ला रां मुलाम्फा जागोन, गावनि गोनांथि आरो नखरनि आंखालखौ सुफुंनो हागोन, बयजोंबो अनज्लायना थानो हागोन। तुला राशि साननाय लुबैनायफोरा जाफुंसारगोन, गोसोआव रंजाखांनाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा, जिउआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन, जेंना गोनां सान। धनु राशि गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ, गुबुननि मदद लानांगोन, जेरावखि थाङा मानो सांग्राङै सोलिनांगोन। मकर राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन, गोसोआव गोजोन खुसि मोनगोन, गावनि आंगोफोरजों रंजा खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन। कुम्भ राशि गिदिर हाबा मावनो थाखाय बिबान मोनगोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन, गोजोन खुसियै थानो हागोन। मीन राशि आखायाव लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा, गोब्राब नाजासेयावबो थांखियाव सौहैनो हानाय नङा, गोसो हमथाना सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साइ मन्दिरनि साखाथियाव R&D र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।